Thầy, này chú phạc là video bạn ấy rừng lên mặt thế. Hello guys, welcome to my YouTube channel. Nोंथांमोनखौ YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो जिखुनु जाया नोंथांमोननो आं दा ससे आबो मिथिनो मोनसे एलबाम गोदान ओंखारदों बे एलबाम गोदानखौ नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांदो ओमफ्राय आंबो नायखांबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो नायदो नुखांबायबाबो खेनसे नायबावदो आरोबाव माबायदि जादों एलबामा ओमफ्राय दे बिदिब्ला लोगोफोर नायलांदो अभी मजा आएगा ना भिड़ो Chú phạc là video bạn ấy rừng lên mặt thế Malaya दुखुनि मा जादों बिस्रा भिडिअ इडिट खालाम गारदों फाग्ला जागोनलै नोंसोरजोंबो नाबा फाग्लालाय जिर' मानसिफ्रा जिखुनु जादों दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर मोजां मोनोबा भिडिअखौ शेयार लाइक साबस्क्राइब खालाम बाय बाय